खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी मोनसे गेदेर खौरां बे समाव हा बायनाय आरो फाननायनि सायाव माखासे नेमखान्थिफोर फैदों नंगौ हा बायनाय आरो फाननायनि सोमोन्दै माखासे गोरा नेमखान्थिफोरा गोहोम गोग्लैदों हा आरो बारि बागानफोरनि बायनाय आरो फाननायनि सोमोन्दै मोनसे गेदेर खौरां फैदों आसामनि सायख'जानाय खाजोना ब्लकआव 51 बोसोरनि सिगां आसामाव फैनायफोराल' हा बायनो आरो फाननो हागोन गिबि मन्थ्रिजों फोसावजानाय हा संरैखाथिनि सोमोन्दै मोन 7 गोदान नेमखान्थिफोर फैदों आसामनि बायजोनि सुबुंफोरा आसामाव हा बायनो हानाय नङा लोगोसे हा फाननायनि थाखायबो गोदान नेमफोरखौ मानिनांगोन नंगौ गिबि मन्थ्रिनिफ्राय बे समाव गोख्रों बिथोन 51 बोसोरनि सिगां आसामाव फैनाय सुबुंफोराल' आसामनि सायख'जानाय खाजोना ब्लकआव हा बायनो आरो फाननो हागोन आसामनि माखासे ब्लकफोराव माखासे गोदान नेमफोरा बाहायजागोन आरो माखासे थि ओनसोलफोराव हा लेनदेननि थाखाय गोदान नेमफोरा बाहायजागोन बे नेमफोरा गाहाय नोगोरमाफोरावल' बाहायजानाय नङा आसामनि गामियारि ओनसोलफोराव थाबैनो मोनसे जरिब खालामनाय एबा नायगिदिंनाय जागोन खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी मोनसे गेदेर खौरां बे समाव हा बायनाय आरो फाननायनि सायाव माखासे नेमखान्थिफोर फैदों नंगौ हा बायनाय आरो फाननायनि सोमोन्दै माखासे गोरा नेमखान्थिफोरा गोहोम गोग्लैदों हा आरो बारि बागानफोरनि बायनाय आरो फाननायनि सोमोन्दै मोनसे गेदेर खौरां फैदों आसामनि सायख'जानाय खाजोना ब्लकआव 51 बोसोरनि सिगां आसामाव फैनायफोराल' हा बायनो आरो फाननो हागोन गिबि मन्थ्रिजों फोसावजानाय हा संरैखाथिनि सोमोन्दै मोन 7 गोदान नेमखान्थिफोर फैदों आसामनि बायजोनि सुबुंफोरा आसामाव हा बायनो हानाय नङा लोगोसे हा फाननायनि थाखायबो गोदान नेमफोरखौ मानिनांगोन नंगौ गिबि मन्थ्रिनिफ्राय बे समाव गोख्रों बिथोन 51 बोसोरनि सिगां आसामाव फैनाय सुबुंफोराल' आसामनि सायख'जानाय खाजोना ब्लकआव हा बायनो आरो फाननो हागोन आसामनि माखासे ब्लकफोराव माखासे गोदान नेमफोरा बाहायजागोन आरो माखासे थि ओनसोलफोराव हा लेनदेननि थाखाय गोदान नेमफोरा बाहायजागोन बे नेमफोरा गाहाय नोगोरमाफोरावल' बाहायजानाय नङा आसामनि गामियारि ओनसोलफोराव थाबैनो मोनसे जरिब खालामनाय एबा नायगिदिंनाय जागोन मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन